गिबियावनो आंनि जेसपेट 365 चेनेलनि जोहै गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम अनसायनायखौ दैथायहरबाय। मिजिंथियो बयबो गाहामैनो दं होननानै। आं दिनै बे कन्टेन्टआव आं सावरायनो नाजानाय जादों BSUनिफ्राय आथिखालनि बनसु दानायसिम आरो BSCनिफ्राय BTRसिम बर'फ्रा माबादि थासारिजों भुगिबोखो आरो माबोरै गावनि बेसेन गोसा जिउफोरखौ बर' बिर जोहोलावजोफ्रा गावनि हारिनि थामोनथा राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो थाखाय जिउ बाउसोमबोदोंमोन आरो बे जिउ बाउसोमनायनि बेसेन हिसाबै जोङो बै दावहारुफोरनि मुंख्लं आरो थै आरो गोलोमदै गारनायनि जाउनाव जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनथाम खोन्दोनि रादाय जालांबाय। गिबि रादाय हिसाबै 1993 मायथाइयाव BSC बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जायनि सिफआ जोंनि बर' पलिटिकनि सासे गोगोम बैथा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हमथाबोनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्रायनो बिथाङा MP जाजासिम आरो दासिमबो थैयै मोदोमै सेपारेट स्टेट अफ बड'सनि थाखाय बिथाङा गावखौनो बाउसोमबोबाय थादों आरो बिथाङा दिनै बड'लेण्डनि थाखाय गोबां मिथिं दावथिं बायदिसिनायाव बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथि होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिथिङावनो होन बा बबेबा फसंथानफोरनि मिथिङावनो होन सेपारेट स्टेटनि गोनांथि थामहिनबा बर'फोरनो मानो आलादा हादोर नांगौ बेखौ बिथाङा बड'फा उपेनजों लोगोसे बै समाव हाबा मावफानो मोननाय सासे बड'लेण्डनि खोब एक्सपेरिमेन्ट गोनां सासे लिडार दैदेनगिरि होननांगोन। आथिखालाव बिथांखौनो बर'नि बड'लेण्डनि बिथिङाव बिथांनि जे बिफाव बे बिफावखौ जोङो लानांगोन आरो बिथाङा आथिखालसिमबो बड'लेण्ड स्टेटखौ मोनफुंनो थाखाय गोबां फसंथानफोरखौ लाफानानै खामानि मावबोबाय थादों आरो बै समाव बिथाङा गाव BSCनि थामहिनबा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानाय समाव गावनि गोरोन्थिखौ मोनदांनानै खम समनि गेजेरावनो बिथाङा BSCनि बिबानखौ नागारदोंमोन आरो आलादा हादोर हांगामा खालामनायनि जे हाबाफारिफ्राव बिथाङा एबसु आरो BLTनि मुभमेन्टआवबो गोबां डाइरेक्ट इनडाइरेक्टलि खायसे खामानिफ्राव मदद होनानै BTC रादाय खालामनायावबो बिथाङा गोबां बिफाव होबोदोंमोन। बेनि थाखाय जोङो सानसुमा खुंगुर बसुमतारीखौ अराय साबायखर बावनांगोन आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि समनिफ्रायनो सेथि नैथि थामथि आरो आथिखालाव 40 खोलोबनि बड'लेण्ड मुभमेन्ट जागासिनो दङ। दा बै समाव बिथाङा मोनदांनो हादोंमोन गाव रादाय खालामना लाबोनाय BSCआ जेबो जिउ आरो गांखं गैयै मासे दावबादिमोन जायनि थाखाय बेखौ मोनदांनानै बिथाङा बे BSCनि गेजेरजों बर'फोरनि गांनाय उखैनाय राव हारिमुआ गोजोर जानाय नङा बा थांनाय नङा बेखौ मोनदांनानै बिथाङा खम समनि गेजेरावनो BSCखौ बिथाङा जालदाब गारदों बै समनि BSC आरो बिनि उनाव 2003आव हाग्रामा महिलारिनि गोख्रों नाजानायनि जोहै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि इनडाइरेक्टलि मदद होबोनायनि जोहै BTC सुक्तिया 6 शेड्युलिं एक्टनि जोहै बेखौ हाजोआरि आयेनखौ जोंनि प्लेनाव बाहायफैदोंमोन। बेखौ बाहायग्रोदोंमोन बै समनि भारतनि गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीआ आरो बे BTCआ दा बर'फोरनि थाखाय मोनसे सेफगार्ड जानानै दंहैयो। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा बर' माहारिया खालि BTC ओनसोलावल' गोसारनानै गैया, बे दुलाराय नर्थ इस्टार्न रिजनावनो बर'फ्रा साग्लोबनानै दङ जायनि जाउनाव बर'फोरनि माखासे गामि ओनसोलफ्रा जोंनि जिअग्राफिकेल बाउन्डारिखौ लानानै रोजोब नङैनि थाखायनो जों बयबो मोनसे जायगायाव थानानै थुबुरै रायजो जानो हायाखै। दा जोंनि माखासे जिअग्राफिकेल बाउन्डारिया बड'लेण्ड मोनफुंनायावबो जोंखौ गोब्राबैनो
हमथाना लाबोबाय दङ। मानोना खायसे खायसे ओनसोलाव बर'फ्रा रोजोब नङा, दाब दाब जायगायाव बर'फ्रा गोसारलानानै दङ। रोजोब नङैनि जाहोनाव खायसे जोंखौ हादोर होनायनि बिथिङाव, थामहिनबा बड'लेण्डखौ होनायनि बिथिङाव गोबां पलिसि आसाम सरकारा खालामनानै जोंखौ रमान हांखोनि दिननिफ्राय, रमान हांखोनि दिनावबो बर'फोरखौ दाउ अमाफोर बायदि बिथांमोना गावनि रावखौ फरायनो थाखाय फरायसालियाव बिजों महरै थिसननो नाजानाय समावबो बर'फोरखौ सिलाइ बारुजों दबथायना लाखिदोंमोन आरो बै समाव गोबां मानसिफ्रानो जिउ बावनो गोनां जादोंमोन, जायनि जिउ बावनायनि गेजेरजोंसो जोंनि रावाबो एस्टाब्लिश जादोंमोन, गायसनजादोंमोन। बिनि उनाव नैथि गोरोबथा हिसाबै बिटिएडि फैबाय। बिनि उनाव आथिखालाव बिथां रन्जन दैमारिनि जि सभारेननि ड्रिम्स अफ सभारेन स्टेट, सभारेन हादोर दानायनि जि पलिसि लानानै बिथांमोना दिनै 35 बोसोर हाग्रायाव थाम्फै अरजा पुलिस मिलिटारिजों दाउ अमाफोर नागिर नागिर गोबां NDFBनि सोद्रोमफ्रा गावथारजाबाय, सिथारजाबाय आरो NDFBनि ओंखाम संग्रा न'खर, NDFBखौ डाइरेक्ट आरो इनडाइरेक्टलि हेफाजाब होबोनाय माखासे बर' न'खरफ्रा नोरजिया जालांबाय। खोब दुखुनांथाव खोथा, जायनि जाहोनाव फिसायखौ खोमाना लानांबाय, सोरबाया गावनि आंगोनि थै आरो गोलोमदैजों सोमोन्दो थानाय फिसाखौ सेपारेटेड अफ बड'सनि हांगामायाव दैथायहरनानै फोजोबना लाबाय। दिनै रोजा रोजा बर'फोरनि थै गोलोमदै नांनाय जे बिटिआर एकर्ड, बे बिटिआर एकर्डखौबो लानानै माखासे सेक्सननि मानसिफ्रा खालि मोनसे क्राउन पलिटिक्स, थामहिनबा जोङोल' नेता मन्त्रि MLA चिफ EM जाब्लानो द्याट इज साफिसियेन्ट फर आस होननाय बादि जि थासारिया जोंनि गेजेराव थांबाय दं, बे जोंनि थाखाय खोब साननो लागा। बे बिटिआर दफानि जोहै माखासे फैबानाय मेम'रेन्डामाव लिरजानाय माखासे दफाफ्रा जाबादि समाव मावफुंजानांगौमोन बेखौ मावफुंजानायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय साफ्रोमबो बर'आनो, लाख लाख बर' सुबुङानो बै समाव जेब्ला क'क्राझाराव बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय देरहासार फोरबो जादोंमोन, बै फोरबोआव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ लेंहरनानै बर'फोरनि गेजेराव बे देरहासार फोरबोखौ फालिदोंमोन, जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ रोजा रोजा बर'फ्रा खाम सिफुं जथा लानानै बरायदोंमोन आरो दैदेनगिरिफोरखौ लाख लाख बर' सुबुङा लामा लामा फुल बिबार सारै सारै बागुरुम्बा मोसा मोसा बरायदोंमोन आरो बिथांमोना जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ आथिखालाव फोथांना लाखिगोन एबा फोथांना लाखिसिगोन सानदोंमोन। नाथाय बै रादाय बादियै आन्दलन खालामनाय सम आरो बुब्लिफ्राव जाबादि बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय नेताफ्रा बुंबोदोंमोन, बै मिथिं दावथियाव बुंनाय खोथाफोरजों आथिखालनि बिटिआरनि गादियाव जनायनि उनाव बिथांमोननि जि भइसनि स्टाइल, बुंनायनि आदब खायदा, बेफोरखौ नायोब्ला जों खोब दुखु मोननो गोनां जायो। मानोना बे बिटिआर एकर्डनि दफाफ्रा सोरबाया मन्त्रि MLA जानायनि थाखायल' नङामोन, मानोना जोंनि मोखाङाव बा जोंनि काउन्सिलाव बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे काउन्सिल जानानै दंमोन। बिथांखौ गोबां बिथिङावनो कारापसन खालामबाय, गोबां बिथिङावनो बर'नि मोननांगौ मोन्थाइफोरखौ खोमाबाय, बायदिसिना नंनाय नङै बायदिसिना दाय जाबसिननानै बिथांखौ जेरै हायो गादिनिफ्राय एख्लायनानै मोनसे गोदान सरकार लाबोनो हायो नामा, बे पलिसिखौ लानानै बिटिआर थामहिनबा सेपारेटेड अफ बड'सनि हांगामाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFBनि गासै ग्रुपफ्राबो बे दुलाराय बर' फरायसा आफादजों सामिल जाफानानै मोनसे फोथायनाय लादोंमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआवनो जाहाथे जोंनि जि एकर्डनि दफाफोर
जों खौसे जानानैनो मावफुंलायनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो NDFB गावस्राना थानाय माखासे दल संगठन थामहिनबा हान्जाफोरखौ लाबोनानै जे बिटिआर सुक्तिखौ खालामबाय। नाथाय जोंनि जि सिमां ड्रिम्स बे ड्रिमा बिटिआर रेकर्ड खालामनायनि सिगाङाव UTC मोन बा इउनियन टेरिटरिसोमोन। नाथाय हरखाबै बियो माब्रै बड'लेण्ड टेरिटरिजों जाखो बे साननो लागा खोथा जादों। बेफोरो जियानो जाथों जोङो मोनसे एग्रिमेन्टनि जोहै 27 जानुवारि 2020 जों मोनसे बर'नि थामथि गोरोबथा मोनबाय। बे गोरोबथायानो बर'फोरनि गांनाय उखैनाय राव हारिमु सोदोमस्रिखौ फोथांना लाखिसिगोन आरो बेनि जोहैनो उन खोलोबाव ब्रैथि खोलोबाव जोङो बे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायनि जोहैनो जाहाथे जोङो जोंनि स्टेटुटखौ लाबोनो हायो बेखौ जों मिजिं थिदोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा बे एग्रिमेन्ट जानाय समावनो गिलु बालु करुना बेरामनि जि थासारियाबो जोंनि बे थासारिखौ होबथाना लाखिनाय बायदि जादों। नाथाय बिनि उनावबो काउन्सिलनि जोंनि बड'लेण्ड थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलावबो बे करुनानि गेजेरजोंबो लैहोर लैहोर लाख लाख सुबुंफ्रा ज' जालायनानै सरकारनि बिथोन बादियै बेनि इलेक्सना जालांबाय आरो आथिखालाव देरहासार जानानै बिथां प्रमद बर'आ मोनथाम दोलोखौ लानानै बिटिआरआव सरकार सालायबाय। बे खोब मोजांनि खोथा। गासै हारि माहारिखौबो जथायनानै जों खौसेयै गोजोनै मोनसे सरकार दानानै माब्रै जों बिटिआर थामहिनबा BTCखौ गोजोरै खुंनो हायो बे जोंनि सिमांमोन। नाथाय बे सिमाङा 3 बोसोर जास्लाबियावनो जोंनि गेजेराव थेर बेथेर दा नुनो मोनदों। फारसेथिं जों बै समाव बिथां हाग्रामा महिलारिया मोनसे मोनदांनाय फैदोंमोन दे जों जियानो जाथों जों खौसेयै BTCखौ दालायफिनदिनि होननानै बिथाङा गावनि गोरोन्थिखौ स्वीकार खालामनानै UPPLजों सरकार दानायनि जि हाबाफारि बेखौ लानायखौबो जों नुनो मोनदोंमोन। नाथाय एफाबां मानि समनिफ्राय बिथां हाग्रामा महिलारिनि सरकारनि माखासे हाबा मावनायफोरखौ सोंखारिबाय थाबोनाय बायदिसिना थासारिफोरखौ सानदांनानैबो जानो हागौ बिथांमोना BPF आरो UPPLनि गेजेराव जथाय सरकार दानानै हाबा मावनायनि सिमांखौ बिथां प्रमद बर'आ लानो हायाखैमोन। नाथाय बै समावनो जों बिदा फंबायनि जेंना दे जों बिदा फंबायजों आखाइ गोरोबनानैनो मावलायफिनदिनि होननानै जों जुदि बै समाव बेफोर खामानिखौ मावोमोनब्ला दिनै BTCनि जि पावार बियो आसाम सरकारजों सेनानै लांजानाय नङामोन। मानोना BTCनि 14टा डिपार्टमेन्टफ्रा दा आसाम सरकारजों सालायजायो। दा बेफोरखौ नुनानै जोंनि 6 सिडिलिं काउन्सिलाव थाखानाय जिहेतु 6 सिडिलिं काउन्सिला मोनसे आयेन खान्थिनि फ्रेमनि गेजेरजों सोलिनाय मोनसे काउन्सिल मिनि स्टेट होननानै जायखौ बुंनाय जायो आरो बे काउन्सिलनि माखासे पावार एन्ड फांसनखौ स्टेट गभर्नमेन्टआ खान्थि बादियै थोंजोङै साबख'ना लांनो हाया। नाथाय बेखौ नायफामनायनि बिथिङाव लकेल आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोबां बिफाव थायो बेखौ जों मानिना लानांगोन। नाथाय बिथां प्रमदनि दिनाव हरखाबैनो गादियाव जनायनि खम समनि गेजेरावनो जोंनि BTCखौ सालायनाय माखासे खामानिफोरखौ डिपुटि कमिशनारनि जोहै सुप्रिम पावार होनायखौ जों नुनो मोनदों आरो बे डिसिनि जोहै 6 सिडिलिं काउन्सिला डाइरेक्टलि सालायजायोना सालायजाया बेनि सोमोन्दै आं बुंनो सानला। बेखौ बयबो मेलेमजिबि आथिखालाव बर'नि गेजेराव गोबां गथ'फ्रा उकिल मेजिस्ट्रेट IAS IPS ACS पास जाबाय। बिथांमोना बेफोरनि मेरिट एन्ड डिमेरिटखौ मिथियो। दा खोथाया जाबाय बै समाव आबसुआव थानाय समाव बा NDBआव थानाय समाव बै लिडारफ्रा बर'फोरनो मा खोथा होआमोन
आरो बे खोथा होनाय बायदि बिथांमोना गादियाव फैनायनि उनाव माने बर' रायजोनि गांनाय उखैनायफोरखौ मानो बिथांमोना सुफुंनो हायाखै। दा बे जोंनि मोनसे कुइसन जानानै फैदों। आरो बिथांमोना इलेक्सन टाइमाव जाबादि खोथा होदोंमोन बेफोर खोथा होनाय माखासे खोलोब खोलोब रादायफोरखौ 1% बा 1% 1% बिथांमोनखौ फालिनायखौ जों नुनो मोनाखै। बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना जादों। आथिखालाव बिटिसिआव जाबादि फान्ड रिलिज जानांगौमोन आरो जोंनि ओनसोलफ्राव स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बेफोर जानायखौ जों नुनो मोनाखै। बेखौ नोजोर बोयोब्ला जिहेतु 6.3 आव थानाय बिटिआरनि दफा बादियै जोंनि आसामाव थानाय आरो बिटिसिआव थानाय जि भेन्सार स्कुलनि जेंना बियो थोंजोङै मावफुंजानांगौमोन। नाथाय दा नुनो मोनबाय आसाम गभर्नमेन्टआ बुंबायदि बा आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफानाव थानाय बिथां रनज पेगुआ बुंबाय आसामाव प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गोबां जि प्रभिजन बे प्रभिजना गैथ'आ। नो मर प्रभिन्सियेलाइजेसन लिस्ट होननानै बिथांमोना बुंदों। थारमाने जोंनियाव थारमाने बर'नि भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जेबो माबायानो थोजासे गैया होननानै जों दा मिथिबाय। नाथाय बिटिआरनि दफा बादियै बावहाय आसाम सरकारनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि बिसान बे गैयिनि खोथाया फैनो नाङामोन। आरो बर'नि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायियाबो बिटिआर एकर्डनि मोनसे फेलें जानायनि मोनसे साइन होननानै जों बुंनांगोन। मानोना बिटिआर एकर्डआ खालि आसाम सरकारजोंल' गनायजानाय मोनसे एकर्ड नङा। बियो बर'नि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफनि गासै दोलो आरो इउपिपिअ जथायै बिथांमोना आसाम आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोहै दिल्ली दरबाराव थांनानै सुक्ति जानाय बियो मोनसे बिराद गिदिर मोनसे रादाय। बे रादायखौनो बिथांमोना गावसोरनो बावहाय उइटनेस जादों। बे उइटनेस होग्रा सुबुंफ्रानो दिनै बिटिआरनि जि दफानि मावफारि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा बे जाफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बेखौ नायोब्ला बिटिआरनि दफाफ्रादि आखरै आखरै गासिबो जाफुंगोन बेखौ जों मिजिं थिनो हाया। जायखौ नुनानै आरो बिटिआरनि माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ सेदलाब बेग्लाब खालामनायखौ नुनानै सानसुमा खुंगुरु बैसुमुतारि दिननाथ आरो गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा गुवाहाटी हाइकर्टआव बे बिटिआर एकर्डनि मोनथायफोरखौ सेजानायनि सायाव पिएलए होनाय खोथायाबो जोंनि गेजेराव खोब दुखुनांथावना जादों। आरो बियो बोरैबाब्ला मोजां जादों बिजिरनायनि जोहै बेफोर सेजानाय पावारफ्रा जोंनियाव मोनसे समाव फैफिनगोन। दा बेफोर बेले बेजे थासारिखौ नुनानैबो जोंनि बांसानद्राय बर' रायजो राजाफ्रा बिथां प्रमद ब्रह्मनि दैदेननाय सरकारनि सायाव मोनसे गाज्रि मोननाय थासारिया नुजाथिनायखौ जों नुनो मोनदों। मानोना बिथाङा गादियाव लानाय लोगो लोगो माखासे बिटिसिआव थाखानाय जि पावार एन्ड फांसन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ सिख'नानै थोंजोङै डिसिनि जोहै आथिखालाव बिटिसिआव सासन खुंथाय लाबोनायखौ जों नुदों। दा बे बिथिङाव बिथां प्रमदनि सरकाराबो आसाम सरकारनि जि कामान बुंनाय बे मथै सोलिनो गोनां जायो। मानोना मेजरिटी बिजेपिनि सापर्ट लानानै बिथांनि सरकारा दाजानाय। मानोना बिथाङा जाबादि बिटिआर एकर्डनि दोहौआव जाबादि एमसिएलए देरहानानै बिटिसिनि गादियाव फैनांगौमोन बे गादियाव फैनायखौ जों नुनो मोनाखै। बिटिसि एकर्ड जानायनि उनावबो बिथां हाग्रामा महिलारिया मेजरिटी एमसिएलए मोनदोंमोन। नेमखान्थि बादियै मेजरिटी बिसान एमसिएलए देरहानायखौ गभर्नरा सोरखौ लानानै सरकार खालामनांगौ बेखौ कामान होग्रोनांगौमोन। बेनि उनावसो बिथांमोना मा बे मेजरिटी मोननाय
पार्टिया अपोजिट जानानै थानो गोसोब्ला थानो हायो आरो सरकारबो दानो हायो। नाथाय जिएसपि, बिजेपि, इउपिपिएल दोलोआ मोनसे पलिटिक्सनि जोहै, मोनसे सोलोनि जोहै मास मेजरिटि जाहैनानै बिथांमोना दिनै बिटिआरखौ सालायबाय। आरो अपोजिशनाव थाबाय बिथां हाग्रामा महिलारी। दा बे अपोजिशनाव थानाय हाग्रामा महिलारीनि माखासे एमसिएलए देरहानाय थाबाय आरो गुबुन फारसेथिं बिजेपिनि, जिएसपिनि दा जोंनि लाब्रा, जोंनि 6 सिडिलिं जि काउन्सिलाव दा आथिखालाव जि थासारि सोमजिबाय थादों, बै समाव बांसिनानो जोंना बर'नि एमसिएलएमोन। आथिखालाव एमसिएलए महरै गोबां जाथि माहारिनि मानसिया बावहाय हाबफैबाय। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बेबायदि थासारिया जाखागोन। आरो फारसेथिं बिटिसि सालायनाय समनि एसे उननिफ्राय नब कुमार सर'निया गाव सासे बर' सुबुं जानानैबो, सर'निया सुबुं जानानैबो बे बिटिसिखौ मोनसे डिभाइड खालामनो थाखाय बर'फोरखौ लानानै बिथाङा मोनसे गेदेर ड्रिम्स दंमोन। बे ड्रिमखौ जाफुंहोनो थाखाय बिथाङा बर' संगठनखौ लानानै बर'फोरनिल' नायल' जाल' मोनसेल' एमपिनि सिट क'क्राझाराव खेबनै देरहानानै बिथाङा एमपि जाबाय। बेखौ नोजोर होयोब्ला बर'फोरादि गावनि सिथ्लायावनो गाव होखारजाबाय, बे नोजोरा जों नुजायो। आरो जों दा क'क्राझार बादि लकसभा समस्तियावनो माइनरिटि जानो गोनां जादों बर'फ्रा। गोदोनिफ्राय बर'फ्रा बे क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय सासे एमपि मोनबाय थायोमोन। नाथाय आथिखालाव जोंनि बिपिएफखौनो होन बा इउपिपिएलखौनो होन बा बै समनि भिजिटारखौनो होन, जों खौसे जानानै सासेल' इन्डिपेन्डेन्ट एमपि हिसाबै बर'नि खोथाफोरखौ, बर'नि जेंनाफोरखौ दिल्लीयाव बुंहैनो थाखाय जोंहा रावबो एमपि गैया। क'क्राझारावल' मोनसे नायल' जाल' बर'फोरनि थाखाय सोरगोनि हाथरखि बायदि मोनसे लकसभा समस्ति होननानै साननानै जोङो माबा मोनसे नागारलायनायनि गेजेरजों जों सासे एमपिखौ रेगुलार लाबोनो हायो। नाथाय राजनितिया ओरैबायदि बेसाद, राजनितिया बेखौ सानहोआ। जायनि जाहोनाव राजनितिया जोंनि खौसेथि आरो जोंनि जिथु सिमां, बे सिमांखौ गावस्राहोयो, गथा जानो होआ। दा गावनि पार्टिफोरखौ लाखिनो थाखायबो जोङो बिजाथि होनो गोनां जायो। दा बर'फ्रा जिहेतु मोनसे स्ट्रागोलजों फैनाय मोनसे जाथि हिसाबै जोंनि जि मोन्थाइफोरखौ जों माबोरै बिख'नो हायो, बेखौ स्पेसियेलि जोंनि लिडारफ्रा बिखायाव गाननाय थाबिसफोर बादि गोसोआव लानानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिनि खामानि मावोब्ला जोङो आथिखालनि बुब्लिसिम बड'लेण्ड मोनैनि खोथायानो थानाय नङामोन। खोब लासिं सिंनि खोथा। बै समावबो हाग्रामा महिलारिया बुंबाय थाबाय बर'फ्रा आथिखालाव हादोर मोननायनि क्राइटेरिया गैया आरो 110 खोन्दो हादोर मोना होननानै बुंलायबाय। आथिखालाव बे हाग्रामा महिलारिनि अपोजिशनाव थानाय जोंनि फरायसा आफाद लोगोसे इउपिपिएलनि जि सरकार आथिखालाव फैबाय, बे फैनायनि उनावबो जों नुनो मोनबाय दा माखासे बेफोर फसंथानफोरनिफ्राय बड'लेण्डखौ दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दाथ'नायनि पलिसि गैया बा क्राइटेरिया गैया होननानै बे एखे हाग्रामा महिलारि दामनाय केसेटखौनो बिथां प्रमद बर'नि जि बिटिआरनि मुगायावबो बे मोनसे केसेटखौनो जों दामनानै बर'नि एथबां मानि मेलेमजिबि थानाय गोरों गोरों सुबुं इन्टेलेक्सुवेलफोर बे बिटिआर आरो नन बिटिसिआव दंसै। नाथाय बिथांमोन बादि एफा मेलेमजिबि मस्ट क्वालिफाइड थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोखाङाव हाद्रि सारनानै बिथांमोना जेबो आयेन कानुननि खोथाखौनो रोङा, बेफोरबादि सानखोना माखोथाय आथिखालाव बे मोनसे खोथाखौनो बुंदों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। आरो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैयाब्ला बर'फ्रा मानो भारत संबिजितनि 2 आरो 3 आर्टिकेलनि जोहै बड'लेण्ड दाबिनो हायो बा बे हादोरखौ थामहिनबा आलादा हादोरखौ 2 आरो 3 भारतनि संबिजितनि आर्टिकेल नं बादियै
जों बेखौ दाबिनो हायो बेवहाय क्राइटेरिया गैयिनि खोथायानो गैया। क्राइटेरिया गैयामोनब्ला बा पलिसि गैयामोनब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे भारतनि संबिजितखौ ओरैनो 2 आरो 3 आर्टिकेलनि जोहै बबेबा मोनसे हारिया जाथिया रावनि जोहै जारिमिनारि बेकग्राउन्ड थानायनि जोहै रावनि जोहै हारिमुनि जोहै हादोर सोरजिनो हायो होननाय बे जिथु दफा आर्टिकेल 2 and 3 आ भारतनि संबिजिताव थानाय नङामोन आरो खुनु भारतआव दिनैसिम बुङाखै जोङो थोंजोङै उमुक हादोरनि थाखाय जोङो सेपारेट स्टेट होगोन मागोन होननायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय बे सेपारेट स्टेट बिनायनि जि दोहौआ आथिखालाव भारतबर्षआव खोब गोख्रोङैनो नांबोबाय दङ, जायनि जाउनाव दिनै सरकारा बाब्राबब्लाबो बैफोर फसंथानफोरनो सेपारेट स्टेट होनो गोनां नैबे थासारिया सफैदों। मानोना जोंनि बे लिडारफोरनि हाग्रामा महिलारिनिफ्राय बिटिआरनि बिथां शिव प्रमद बर'नि मुगासिम जि बड'लेण्ड सोरजिनायनि पलिसि एबा क्राइटेरिया गैया होननाय खोथाफ्रा रायजोफोर बे गनायथाव नङा। मानोना नोंथांमोना मिथिगौ आं बुङाब्लाबो बै आर्टिकेलनि जोहै जोङो थोंजोङै सेपारेट स्टेटखौ जोङो खौसे जायोब्ला मोननो हायो। बे जाबाय रायजो राजाफोरखौ थगायनाय फोलानायनि मोनसे प्लान पलिसि, बावहाय जेबो सैथोथि गैया। दा बेखौ नायोब्ला गोदोबो दिनै 52 बोसोर बर'फ्रा आलादा हादोर सोरजिनायनि नामाव उदिया सोलिबाय थाना दासिमबो जि हांगामाया सोलिबाय दङ। नर्थ इस्टार्न रिजनाव बुंनो थाङोब्ला भारत सरकारा बर'फोरखौनो बांसिन अननाय बादि नुहैयो। 1993 आव BSc एग्रिमेन्ट जाबाय आरो 2003 आव BLT जों गोरोबथा खालामबाय। BTC मुंनि मोनसे जोङो काउन्सिल मोननो हाबाय। बिनि उनाव BTC खौनो बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाखौनो खुमोरनानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बानायफ्लानानै BTC खौ सालायनाय बादिसो जों दा नुनो मोनो। जोंनि दि सीमा बाउन्डारि सोसननायनि बेलायाव जाबादि दावगानांगौमोन बे दावगानायखौ नुनो मोनाखै। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, दिनै बे बिटिआरखौ लानानै बर'फोरनि गेजेराव जि डिभाइड एन्ड रुल पलिसि लालांबाय थादों दैदेनगिरिफ्रा आरो माखासे फसंथानफ्रा, दा बेफोरखौ नायोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव एफाबां माने फसंथान दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, बेनि उनाव दङ आबोब दङ, बेनि उनाव बोजोब दङ, बेनि उनाव माखासे ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोर दङ, बेनि उनाव दङ आथिखालाव BSUनिफ्राय बनसु आरो बेनि अनगायैबो माखासे सेपारेट स्टेट सोरजिग्रा फसंथानफोर ओंखारदों, जेरै अल इन्डिया सेपारेट स्टेटहुड डिमान्डिं कमिटि, बेनि अनगायैबो बर' राइटार अकाडेमि, बर' साहित्य सभा, बेबायदिनो गोबां फसंथानफोर जोंनि गेजेराव दङ। आरो बेफोर फसंथानाव थानाय सुबुंफ्रा सोरबा हालौना जाग्रा बा सोरबा दाहोना थाग्रा सुबुं नङा। बिथांमोना सोरबाया ग्रेजुएसन लानाय, सोरबाया मास्टार डिग्री लानाय, सोरबाया PhD हल्डारबो जों थानायखौ नुनो मोनो। दा बेफोरखौ नायोब्ला एफाबां माने क्वालिफाइड सुबुं थानाय फसंथानफ्रा रियेलिटिखौ रायजोनो फोसावनानै थोंजोङै जोंनि मोन्थाइफोरखौ बिख'नो नाजायोब्ला जों खौसे जानो हायैनि जि खोथायानो गैया। थांनाय 8 आगष्ट 2022 आव दिल्लीयाव बनसु, जायखौ होनो बड' स्टुडेन्ट नेशनेल अर्गेनाइजेसन जों मिथिनो मोनो, बे बनसुजों लोगोसे बर' राइटार अकाडेमि थाबाय, बिनि उनाव अल इन्डिया बड'लेण्ड स्टेटहुड डिमान्डिं कमिटि, बर' रेबग्रा जथुम आरो बेबायदिनो मोनबा फसंथाना जथाय जानानै दिल्लीयाव पारमिसन लालायनानै बड'लेण्डखौ धरना होनो थांदोंमोन। आरो बे एखे बुब्लियावनो BTCनि जि बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाखौ BTR मुं होनानै BTC खौ बेसेबांबा गुवार खालामलांनो नाजाग्रा फसंथानफ्राबो बावहाय थांदोंमोन आरो बे दफाफोरनि खोथाखौनो लानानै बिथांमोना सावरायहैदोंमोन। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय, दा बनसुआबो एबसुखौ सोंखारिदों आरो
जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फसंथानफ्राबो बनसुखौ प्रेस मिट होनायनि जोहै एबसुखौ हाय हाय होननायनि थाखाय बा एबसुखौ दिल्लीयाव थांनानै आसाम सरकारखौ बुङाबासिनो बा गादियाव थानाय नेताफोरखौ बुङाबासिनो एबसुखौ हाय हाय होननानै लाजि फोनांनाय खोथाया खोब दुखुनांथावना होननानै बुंबाय दं। नाथाय जोंनि गेजेराव मोनसे रायजो राजाफ्रा दा सानदों, आच्छा बे बनसु आरो बे मोनबा फसंथाना बड'लेण्ड स्टेटहुड दाबिनो बा धरना हैनो समावसो मानो बिथांमोनाबो एखे थारिखआवनो बे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंबोनायनि हाबाफारिखौ लाखो ना बेवहाय माबा मोनसे खोथा हाबनानै दङ नामा? दा साधारन रायजो राजाफ्रा बे ससियेल मिडियायाव बेफोर खोथाखौ लानानै सावरायलायबाय दङ। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, जों मोनफ्रोमबो फसंथानफ्रा गाव गावनि आइडिय'लजि फिल'सफि बा संबिजितनि रेबखान्थि थायो। बे खान्थि हिसाबै बयहाबो गणतन्त्र हादोराव गाव गावनि मोजां हाबाफोरखौ मावनो मोन्थाय दङ। नाथाय गाज्रि खामानि मावोब्ला बेखौ संबिजिता होबथानो हानायनि लामा दं। दा बेखौ नायोब्ला मोननै फसंथाननि गेजेरावबो गोरोन्थिखौ जों नुनो मोनो आरो दिल्लीयाव पारमिसन थासेयावबो हरखाबैनो बिथांमोना माब्रै बेबादि होस्रांजाखो आरो होस्रांनायनि उनावबो बिथांमोनखौ जेबो एफाबां लाठिचार्ज होआबासिनो बिथांमोनखौ गोजोरै एसएसबि आरो दिल्ली पुलिसा लानानै मन्दिर मार्ट पुलिस स्टेशनाव लांनानै बागुरुम्बा मोसालायनानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ जौगाहोनो थाखाय मोसानो मानो खाबु होखो आरो बनसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जेलाव जोबनानै बेजों लोगोसे दावराव देख्रेब दङमोन। बर' राइटार एकाडेमिनि बिबानगिरिफोर दङमोन, लोगोसे अल इन्डिया बड'लेण्ड स्टेटहुड डिमान्डिं कमिटिनि गोख्रों दैदेनगिरि बिथां सानसुमा खुंगुर बैसुमुतारि मोना जोबथेसालियाव 7 घन्टानि थाखाय जोबनानै दोनजादोंमोन आरो बिनि उनावबो बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 वी वान बड'लेण्ड होननाय स्ल'गानफ्रा बे थानानि फोथाराव गोमसारबाय थादोंमोन। दा बेफोरखौ नायोब्ला जुदि दिल्ली पुलिसा बर'फोरनि फसंथान आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय जि धरना होनो थांदों, बे धरना होनायखौ बिथांमोना जुदि लिरथिनो नागिरदोंब्ला बिथांमोना बर'नि जि बागुरुम्बा मोसानाय आरो माखासे नेताफोरखौ टर्चार होआबासिनो खालि टाइमल' एरेस्ट खालामनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ बे थानायाव जोबनानै दोननायखौ नायोब्ला जोङो बे बनसु आरो बै मोनबा संगठननि जि हांगामा खालामनायखौ जोङो सेलुट होनांगोन। मानोना बर'फ्रादि 1993 मायथाइयाव बिएससि आरो 2003 मायथाइयाव बिटिसि मोनबाय आरो 2020नि 27 जानुवारियाव बर'फ्रा बिटिआर रेकर्ड मोनबाय। मोनसेयावबो बर'फोरनि गेजेराव दिनै मानो स्टेटहुड दाबिनायनि दावाया मानो फैफिनखो आरो बिनि गेजेराव मा मोनसे मेसेज बर'फ्रा दिल्लीयाव धरना होनायनि गेजेरजों दुलाराय बुहुमाव आरो भारतनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरनो मा मेसेज होनो नाजादों, बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गानांथावना मोनसे चेप्टार जानानै फैदों आरो जाय चेप्टारखौ आथिखालाव बनसु, बर' राइटार एकाडेमि, अल इन्डिया बड'लेण्ड स्टेटहुड डिमान्डिं कमिटि आरो जास्टिस फरामा ट्राइब जास्टिस फरामा जा हाबाफारि लादों बेखौ जोङो बरायनांगोन। नाथाय मोनसे बे बनसुनि जि दिल्लीयाव धरना होनायनि हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोरखौनो डिसिप्लिन भाबै खोथा बुंनाय आरो डिसिप्लिन भाबै जोंनि जि आखुखौ दिन्थिनांगौ बा पलाइटनेस जोंनि आखल आखु आरो डिसिप्लिनखौ नुनानै जाहाथे गुबुन मानसिफ्रा सानो बिथांमोना मोनसे सिभिलाइज जाथि आरो बे सिभिलाइज जाथिनि खोथा बुंनायफोरनि भाव बेसना माबादि जानांगौ बेखौ बुजिनानै जोंनि जि दाबि दावा बेखौ गुबुन जाथिया सनमान खालामो, बेखौ नोजोर बोनानै मानां। नाथाय आबेगिक भाबै गोबां खोथा बुंलायनाय जों दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनदों। बांद्राय आबेगिक जानानै मोनसे जाथिनि एफाबां गिदिर गलखौ थांखिखौ जोङो खम समनि गेजेरावनो एचिभ खालामनाया गोरलै नङा। बेखौ मोनफ्रोमबो बर'नि दल संगठनफ्रा साननानै नायनांगोन। दा बेखौ नोजोर होयोब्ला बिटिआरनि जि एकर्ड, बे एकर्डखौ फारसेथिं सेपारेट स्टेट हादोरनि थाखाय जि नांबाय दं,
बे नांनायखौ नुनानै भारत हादरनि ससियेल जास्टिस एन्ड इमपरामेन्ट मिनिस्टार बिथां रामनाथ आथवालिया स्पेसियेलि बड'लेण्ड बिग्रा दिल्लीयाव जा बिथांमोना दंहैयोमोन बिथांमोना 8 आगस्ट खालि 2022 8 आगस्ट खालि बिथांमोना माखासे बेले बेजेनि जाउनाव पुलिस मिलिटारिफोरजों होख्रांजानायनि उनाव जाबादि समाव बिथांमोना गावसिनि दाबि दावा बा धर्नानि मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ थांखिनाय फसंथाननि गेदेमाफोरनो होनो नांगौमोन बेखौ बिथांमोना ओइदिनखालि होनो हायाखैमोन। थेवब्लाबो बिथांमोननि टीमा दिल्लीयावनो 8, 9, 10, 11सिम दङमोन। बिथांमोना जि मेम'रेन्डाम बड'लेण्ड स्टेटहुड दाबिनायनि जि आर'ज बिलाइखौ बिथांमोना 11 आगस्ट खालिसो बिथांमोना गोजौआव मख'नाय ससियेल जास्टिस एन्ड इमपरामेन्ट मिनिस्टार बिथां रामनाथ आथवालिनो गथायदोंमोन आरो बे गथायनायनि सिगाङावनो बिथां आथवालिया बे बड'लेण्ड बिग्रा हान्जाफोरखौ रेसपेक्ट खालामनानै शास्त्रीय भवनाव बिसोरनि थाखाय डिनार पार्टिबो होदोंमोन आरो डिनार पार्टि होनायाव बिथाङा भारत सरकारा आथिखालाव लानाय माखासे आन्दो पलिसिफोरखौ बिथां सानसुमा खुंगुर आरो बनसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायाव बिथाङा फोरमायदोंमोन। बे फोरमायनायाव 2024 मायथाइनि गेजेराव भारत सरकारा 2024नि लकसभा इलेक्शननि सिगाङावनो भारतआव बिथांमोना गं 12 आलादा हादोर सोरजिनायनि मोनसे मास्टार प्लेन लादों। बे मास्टार प्लेनावबो बर'फोरनि जि स्टेटहुड स्टेन्डिं डिमान्ड अफ बड'स सेपारेट स्टेट अफ बड' बेखौ बिथाङा गृहमन्त्री थामहिनबा हम मिनिस्टार बिथां अमित शाहजों सावरायनानै जाहाथे बर'फोरनि जि लं स्टेन्डिं डिमान्ड बे डिमान्डखौ बै 12 हादोरफोरजों लोगोसे आसामनिफ्राय सोरजिनो हायो नामा बे खोथाखौ बिथांमोननो मा होदों वर्ड होदों। नाथाय वर्ड होयोब्लाबो जोङो दा 13 नाम्बार 13थि 2024आव बिथांमोना आलादा हादोर सोरजिनांगौब्ला मोन 13 जानो नांगोन। नाथाय आथिखालाव बिथांमोननि जि मास्टार प्लेन लकसभा इलेक्शननि आगोलाव 2024आव 12था हादोर सोरजिनो बिथांमोना थांखि लादों। बे थांखिनायाव नाथाय जोंनि आलादा सेपारेट स्टेट अफ बड'सा रोखा रोखा लिरनाय गैया एबा थांखियाव गैया होननानै जों मिथिना मोनो। नाथाय बेखौ थांखियाव लाबोनो थाखाय बिथां रामदास आथवालिया बेखौ भारतनि माखासे दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि जोहै जाहाथे बर'फोरनि बे 52 बोसोर स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट अफ बड'साबो हाबफालाङो बेखौ नाजागोन होननानै आन्दलनकारिफोरनो बिथाङा खोथा होदों। दा बे खोथा होनायखौ जाफुंसार होनो नांगौबा जों खालि जनानै थायोब्ला जों दि 2024आवबो आलादा हादरखौ मोनथारगोन बेखौ जों बुंनो हाया। नाथाय जों खौसे जायोब्ला आथिखालाव बिटिआरनि दफानि मावलांग्रा सुबुंफ्रा मावलांबाय थाथोंसै आरो नै जि बड'लेण्ड बिग्रा हान्जा बिसोरबो मोजां रोखोमै बर' रायजोफोरखौ लालायनानै जाहाथे जोंनि थै आरो गोलोमदैजों नांनानै थानाय जि सेपारेट स्टेटहुड बर'नि आलादा हादोर बेखौ एचिभ खालामनो हायो बेखौ खामानि मावलांनायखौ आं खावलायो। आंनि फारसेनिफ्राय जिखि जाया हान्जायानो आलादा हादोर सोरजियाथों मानो बेखौ आङो सेलुट खालामगोन आरो मदद खालामगोन। आरो गोबां रायजो राजाफ्रानो आथिखालाव बड'लेण्डनि गोनांथिखौ हमदांनो हाबाय। बर'फोरनि गेजेराव 3 गोरोबथा जाबाय। 3 गोरोबथानि गेजेरावबो जों बे दावदैनिफ्राय जाबादि दाउसा ओंखारनांगौमोन बे दाउसाखौ नुनो मोनाखै। बेनिखायनो बर'फ्रा थोंजोङै दा सानदों आलादा हादोर नङाब्ला बर'फ्रा बे बुहुमाव थांनानै थानाया एथबां गोरलै नङा। फारसेथिं आसामनि जि सासन खालामग्रा जोनथोर असमिया माहारिया जोंखौ किं मेकार हिसाबै बिटिसि रिजनखौ मिनि आसाम हिसाबै बाहायबाय थानानै आसामावल' गावसोरनि सरकार दाबाय थानायनि सिमाङाबो
जोंखौ आलादा हादोर एचिभ खालामनायाव गोबां हेंथा होबोदों। मानोना BTC निफ्राय गोबां MLA फोर देरालाङो आरो बे MLA फोरखौ साबख'नानै आसामाव मेजरिटि मोननाय हानजाया आसामाव सरकार दानो हायो। बे सरकार दानाय बिथिङाव बर'फोरनि मदद नङाब्ला आथिखालाव थोंजोङै आसामाव सरकार दानो हागोना खोब गोब्राब जानानै फैदों। दा बेखौ लानानैबो आसामाव जिखि जाया सरकारानो फैयाथों मानो डिभाइड एन्ड रुल पलिसिजों जोंनि बिदा फंबायखौ माखासे सरकारि एजेन्सिनि जोहै जोंखौ थाखा फैसानि मुहिनि फोनांनानै जोंनि जि खौसेथि आलादा हादोर बिनायनि जि सिमां बे सिमांखौ थेर बेथेर खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा जियानो जा जों साफ्रोमबो बर'फ्रानो बड'लेण्ड बिनायखौ जों मदद होनांगोन आरो बे बड'लेण्डखौ मोनब्लासो जोंनि जाथिया गोजोरै बे बुहुमाव थांनानै थागोन। जाथिया थांनायजों लोगोसे जोंनि राव हारिमु सोदोमस्रियाबो गोजोर जागोन। बेखौ मिजिं थियोब्ला जों आलादा हादोरारि जोंनि थाखाय खोब गोनांथार बेखौ जों बुंनो हागोन। दा बेखौ नोजोर बोनानै आं दादेरनो लुबैदों आथिखालाव बिटिआर गोरोबथानि जोहै NDFB नि जि दैदेनगिरिफ्रा सभारेन बिनानै बिथांमोना बेसेबांबा गेदेर सिमां नुदोंमोन। नंगौ गोदो बर'फ्रा सभारेन हादोर दङमोन डिमापुर माइबं कासपुर बायदियावफ्राव। दा बेखौ नायोब्ला बर'फ्रा सभारेन खामोन, नाथाय भारत उदांस्रि मोननायनि उनाव बे सभारेन जोथोबखौ फिसा फिसा हादोरफ्राव बायनो हानाय मोन्थायखौ होयैबादि खालामनानै सुप्रिम पावारखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गावनि आखायाव लाखिदोंमोन आरो फिसा फिसा हादोर सोरजिनानै भारतखौ सालायबोदोंमोन। दा बे नोजोरखौ नायोब्ला भारतनि संबिजिताव सभारेन हादोर मोननाया बे मोनसे हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बादि मोनसे हांगामामोन। दा बेफोर हांगामानि खोथाफोरखौ माखासे NDFB नि सोद्रोमाफ्रा पुलिस मिलिटारिजों होसोजानानै पुलिस मिलिटारिजों दाउ अमाफोर गावथारजानायनि उनाव बिसिनि थासारिनि गेजेराव गावजों गाव सोरबा सारेन्डार होबाय, सोरबाया पुलिसफोरजों हमजाबाय, गोबां मानसिया गावथारजाबाय सिथारजाबाय। बेफोरखौ नोरजिया खालाम जानायनि उनाव बिथांमोना दिनै बिटिआर एकर्डजों लोगोसे सामिल जाफानानै जा एकर्डआव बिथांमोना साख्रि बाख्रि मोननांगौमोन बिटिआर एकर्डनि बादियै क्लज बादियै प्रि रिक्वायरमेन्ट ट्रेनिंआ अलरेडि जालांबाय, नाथाय बे नामावल' जालांबाय। बिटिआर एकर्ड खालामनायनि उनाव दिनै सासेबो NDFB साख्रि मोनाखै, खालि माखासे राङारि अनसुंथाइ मोनदों। नाथाय बावहायबो जोंनि गेजेराव खस्थ' जानाय NDFB माखासे सुबुंफ्रा रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोनाखिसै आरो प्रि रिक्वायरमेन्टनि नामाव डुप्लिकेट NDFB क्रिएट खालामनानै जोंनि गेजेराव डिभाइड खालामनायखौ जों नुनो मोनदों NDFB नि गेजेराव। नाथाय नंगौ डुप्लिकेट NDFBफ्राबो थाखा फैसा मोननायाव जा बुंनांगौ गैया, बिथांमोनाबो बर'आनो बे अनसुंथाइनि जोहै बिथांमोना बेफार बानिज्य खालामनानै गावखौ जाहाथे एस्टाब्लिश जायो बेखौ जोङो वेलकाम खालामनांगोन। नाथाय NDFB नि जि पावार आरो NDFB नि जि स्टेकार बेखौ फोजोबस्रांनो थाखाय NDFB नि गेजेराव अरिजिनेल NDFB आरो डुप्लिकेट NDFB खावनै बोखावनानै बिटिआर एकर्डनि जोहै होनाय बादि जों नुनो मोनदों। जाहाथे बावहाय खोब साननो गोनां दं NDFB बिदा फंबायफ्राबो। बेनिखायनो बिथांमोना सभारेन हादोरखौ जि ग्रेटेस्ट सिमां नुदोंमोन बेथ' फैलार जालांबाय आरो बेयो भारत संबिजितनि आन्दोआव जाथावना नंखाया। दा बेखौ साननानैनो NDFB नि मोनब्रै दोलोआ आबसुजों ज' जानानै आलादा हादोरखौ बिदोंमोन, नाथाय आलादा हादोरखौ जों एचिभ खालामनो हायासै। बिटिआर नि गेजेरजोंनो जों जिरायथ'दोंसो होननाय मोनसे फर्मुलाजों जेरै थामथि गोरोबथा लाबाय। दा थामथि गोरोबथा लानायनि उनावबो बिटिआर एकर्डनि समाव जोङो रन्जन दैमारिखौ खालि रन्जन दैमारिखौ सुहि होनो थाखायल' दिल्लीयाव लानानै थांबाय। जाय सुबुङा बिटिआर नि एकर्ड दफाफ्राव मा लिरनाय दं बेखौनो फरायनो मोनासै। बर' हारिखौ आरो बर'नि बै संगठनफोरखौ फोथायनानै बिथाङा सहि होबाय। आरो मोनसे खोथाखौ खोब गोसोआव फैबाय थादों, दाख्लिनिफ्रायनो आं बे कन्टेन्टखौ लाबोनो सानदोंमोन, नाथाय माखासे जेंनानि थाखाय आं लाबोनो हायाखिसै। बिथां रन्जन दैमारिया जेब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव सोनाय जादोंमोन आरो जोबथेसालिनिफ्राय मालाबा बख'नाय जादोंमोन, मालाबा बबेबा मोनसे थानायाव बबेबा मोनसे कर्टआव लांलाय लाबोलाय खालामबाय थादोंमोन। बिथांखौ गोबां केसाव बिथाङा गोलैदोंमोन। दिनै बिथांनि गेदेर गेदेर केसफ्रा जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दङ। नाथाय
बिटिआर सरकारा बिथांनि केसनि सायाव जाबादि हाबाफारि लानांगौमोन बेखौ जों गोख्रों इन्टारेस्ट होनानै खामानि मावनायखौ बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै। मानोना रन्जन दैमारियानो आथिखालाव डक्टर नेलसन मान्डेला बादि आरो डक्टर नेलसन मान्डेलाया 22 बोसोर जेलाव थादोंमोन, नाथाय बिथां रन्जन दैमारिया दिनै बिटिआर कर्टसिम 22 बोसोर जाबाय आरो दा 22 बोसोरनि बिथाङा नै बारबावबाय। दा बेखौ नोजोर होयोब्ला बर'फोरनि गेजेराव बांसिन बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों होनना बुङोब्ला बिथां रन्जन दैमारिखौसो जोङो मानिनांगोन आरो बिथांनि जि आइडियोल'जि फिल'सफिखौ जों फोथांना लाखिनांगोन। मानोना बिथाङानो बर'नि सासेल' आगोमा, जाय आगोमा नेताया दिनैसिम बर' हारिनि जि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ बिख'नायाव बिथाङा गेजेन जायाखै आरो दिनै हाजासे दुखु दाहा खस्थ'खौ सहायनानै बिथाङा सहायबोबाय दङ। दा बेखौ नोजोर होयोब्ला जों खोब दुखुनांथाव खोथा, माखासेफ्रा उदां हादोराव फैनानै मार्सिडि गारि बा गिदिर गिदिर गारि लानानै मन्त्रि एमएलए जाबाय, नाथाय 35 बोसोर हाग्रायाव सैमा अमाफोर बायदि आर्मि मिलिटारिजों होसोजानाय संगठननि फाउन्डार बिथां रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो थानांबाय। दा बेखौ सासे जोहोलाव महरै बिथांखौ सन्मान होनानै जों खम समनि गेजेरावनो जोबथेसालिनिफ्राय लाबोनांगौ आरो माखासे केसफोर एनडिएफबिनि गेजेराव थानाय बेखौ उइथड्र खालामजोबनो नाजानांगौ बिटिआर गभर्नमेन्टआबो। मिजिंथियो बिटिआरनि माखासे हाबाफारि आसनिफ्रा मोजां रोखोमै मावफुंलांजागोन होननानै आं मिजिंथियो। आरो बिथां रन्जन दैमारिया मोनसे बुंदोंमोन पुलिसफोरनि सिगाङाव, মই जेलत थाकोंते बड'लेण्ड हय जाबो। बेखौ नोजोर होयोब्ला 2024आवनो बर'नि आफादफ्रा गोख्रों भाबै आन्दलन खालामलाङोब्ला बे मोन 12 आलादा हादोर सोरजिनायावबो हाबफाहैनो हागोन। दा आङो जोंनि माखासे रायजो राजाफोरखौ मिथिनायनि थाखाय माबे हादोरा 2024आव आलादा हादोर महरै फोसावजागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। बबे जायगाखौ 2024नि गेजेराव भारतआ आलादा हादोर खालामगोन बेफोरनि लिस्टआ दा भारत सरकारनि आखायाव दङ। गिबियावनो जोंनि नर्थ इस्टार्न रिजनाव त्रिपुराखौ बोखावनानै त्रिपुरालेण्ड दाफुंगोन आरो नैथियाव उत्तर बंगखौ दार्जिलिंआव मोनसे बोखावगोन आरो उत्तर बंगखौनो थामथियाव कमतापुर। त्रिपुरानिफ्राय त्रिपुरालेण्ड, उत्तर बंगनिफ्राय दार्जिलिं आरो थामथियाव उत्तर बंगनिफ्राय आरो कमतापुर आरो ब्रैथियाव दङ आवाध प्रदेश, बाथियाव दङ ब्रज प्रदेश, दथियाव दङ हरित प्रदेश, स्निथियाव दं उत्तर प्रदेशखौ बोखावनानै पूर्वांचल, मणिपुरखौ बोखावनानै कुकिलेण्ड, महाराष्ट्रखौ बोखावनानै विदर्भ आरो जिथियाव दङ तामिलनाडुखौ बोखावनानै कंगनाडु सोरजिगोन, कर्नाटकखौ बोखावनानै तामिलनाडु आरो तामिलनाडुखौ बोखावनानैनो 12थियाव तामिलनाडुखौ बोखावनानै तामिललेण्ड दागोन। दा बेखौ नोजोर होयोब्ला जोंनि जि स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डआ 13थि जायगा लाहैगोन। दा बेखौ जोङो 13थि जायगा लाहोनो नांगौब्ला जोंनि नेताफ्रा आथिखालाव बड'लेण्ड रायजो बिनायनि जि आवाज बे आवाजखौ दैखांबाय थानांगोन आरो जाहाथे फैगौ बुब्लियाव जोंनि दाबिफ्रा बैफोर मख'नाय हादोरफोरजों जाहाथे जोंबो आलादा हादोरखौ मोनफानो हायो बेखौ नोजोर बोनानै जों हांगामा खालामनांगोन आरो बे जोंनि हांगामाफ्रा खोब डिसिप्लिन गोनां जानांगोन आरो बे हांगामायाव मोनफ्रोमबो बर'नि आफादफ्रा खौसे जानानै हादोर बियोब्ला 2024आवनो जों आलादा हादोरखौ मोनगोना बे रोखा जानो हागौ। दा बेखौ नोजोर होना नायोब्ला आं जेलाव थानायावनो बड'लेण्ड सोरजिगोन होननाय बिथां रन्जन दैमारिनि बाथ्राया गोरोबहैनो हागौ। दा आं कन्टेन्टखौ बारा गोबाव बुंबाय थानो लुबैला, बयबो बे कन्टेन्टनि सायाव मिथिबाय। नेक्स्ट बुब्लियाव आङो गोदान कन्टेन्ट लाबोबावनो नाजागोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव आङो सासे बर'नि सासे इउटुबार हिसाबै माखासे आंनि मोन्दांथिखौ आं बुंबाय। आंहा खुनु पलिटिकेल मुनाभाबनि थाखाय बे कन्टेन्टखौ आं लाबोआखै, मानोना
सैथो खोथाखौ रायजोनो फोरमायना होनायानो आंनि थांखि आरो जाय थांखिखौ बा जाय खोथाफोरखौ मिथियोब्ला जोंनि माखासे बर' रायजो राजाफ्रा मुलाम्फा जायो बेखौ नोजोर होनानै आं बे कन्टेन्टखौ लाबोबाय आरो जोंनि जिखिजाया संगठनानो जायाथों आलादा हादोरखौ मोजां रोखोमै जों माबोरै एचिभ खालामनो हायो बेखौ लानानै जोङो डिसिप्लिनारि मोनसे वेजों थांनानै जोंनि जि दाबि फिथाइखौ जोङो गोरलैयैनो जों माबोरै लाबोनो हायो बेखौ नोजोर होनांगोन बे बिथिङाव गासै बर'नि दल संगठनफ्रानो बिफाव लानो नांगोन अब्ला जोंनि जि बड'फानि नुनाय सिमां जि ग्रेटेस्ट ड्रिम अफ बड'फा बड'लेण्ड बियो जाफुंगोन होननानै जों मिजिं लानो हायो मानोना जोंनो बड'लेण्ड होनो थाखाय भारत संबिजितनि 2 आरो 3 आर्टिकेलाव थानाय दफाया जोंखौ आखाइ फायख'ना लेंहरबाय दङ दिल्लीयाव जोंनि मोनथाया गोग्लैनानै दङ दा बे गोग्लैना थानाय जोंनि मोनथायखौ जोङो मोजां रोखोमै दैखांनानै लाबोनो बयबो नाजायोब्ला बड'लेण्डआ सिमां नङा बे मोगथां एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि